बाजिया गाबफ्रामलायबाय हनै फैफिनगोन र' बाय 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 हेल' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ'आवहाय बरायबावनाय जाबाय दायो आङो थांनो ओंखारबाय बहाय सान्दिया आरो सनिया मोननि न'निफ्राय दिनै लास्ट जाबाय बेग टेग लाजोबखाबाय बिखुङाव बेयाव थानाया सप्ताथाम फुरा जाबाय ओमफ्राय दिनैहाय जाय खारनोसै बिनिफ्राय नायै बेदरै जाबाय उदै थिब्रि जालायनानै गेन्द्राद्रा नंगौ नामा सैमा थाबा नै थांजानो बादा आंखौ एकदमबारे खिबु थागासिनो नोंसाय गाबलाबायगासिनो हौवानो बेग लानायखौ नुबायना माबा थांसिगोन नंबाय बेयाव सैमाफ्राबो फ्राय सान्दियामोन मथो लायबोखायसो फैदों फुनिया थालांसिगोन हारसिं जाहैनोसै लाङो दानिया महाय सहैयो जों सहैखांनायनि उनावसो फोरमायहरनोसै आंनि इउटुब फेमिलि लोगोफोरनोहाय दाथ' गेरेन्थि गैथ'वा महाय थांनाय जायो गोसोआ बोरै लेंलाङो बेजों थांनोसै सैमाया खिबु थाबायगासिनो दा नै खिबु थाबायगासिनो बोरमा बिमाखौ बेफोरबायदिसो मोननांगौ नै गोगोमखा आथिं गोलाव गोलावनो सागर होनो ना मा होनोमोनलाय बिदिखौ बेबो बिनिनो फिसा नै गिदिर देरखाबाय 12,000 गाहाम मोनोनो 15,000 गाहाम मोनो जाहैदों बिदि गथा फानला बिदि गिदिरखौहाय नैबे फान्था गोगोमखा आथिंफ्रा गोलाव गोलावनो न'आवसो लांना फिसिगौलां Wow. Bola gerak tu, ayo bola gerak tu, bola gerak tu salah. थांसिगोन आङो बाजैमोन सान्दियामोन आदामोनखौ गालांनानै हारसिं ओमफ्राय सान्दियानि गस्ला बायनानै जोबथा थोन जाखायो आखान्थियाव नायला गोरलैफोरनि बायदिसो नुयो हिनजावफोर गानग्रा बायदिसो उदै गेन्द्राद्रा नुलायखाबाय थ' थांनायसै थाथों गाज्रि दे जानाय लोंनायफ्रासो मोजां ओइ जेबो नङा मालाबा लोगो मोनलायफिनगोन जेब्लानाखि जिउ जोबमा अब्लानाखि लोगो मोनलायफिनगोन मालाबा थांबाथ' मोननो जानो थ' थाङो दा ससे थांदो नोंसोर साथामजों थांदो दे औ बाजिया गाबफ्रामलायबाय हनै फैफिनगोन र' फैफिनगोन सम लानानै गोथाङै थासान्दियाव लोगो मोनलायगोन जिउ जोबमागौमानि दिनैनिफ्राय ओंखारलां दिनि दे बिदायसै बाजिया गाबफ्रामलायखाबाय गोबाव जाफैबायना दुखुथिया न'खरनि मानसिफ्रा एसेयावनो मोदै गयो आंबा हमथा मिनियोसो नङाब्ला आंनिबो ज्रां गखायो मोदैया नै मालायखौसो आंबो फिल्मफ्रावहाय गाबनाय मानायफोरखौ एसेबो नायनो हाया गाबखोमालाबायग्रा सर' आंबो माने गोसोआवहाय सौथु हैखायो बिदि दुखुनि माबा गोरलैनिफ्राय खस्थ' मोनबोनाय मानसि दुखुथिया न'खरनि मानसिफ्रा इदिनखा माने एसेयावनो गाबनो ओंखारो दा थांनो ओंखारबाय लोगोफोर दा सान्दिया सनिया ओमफ्राय दा आंखौ बै बास स्टेन्डसिम दोनलांगोन ओमफ्राय आं बास गाखोनानै थांनोसै नोंसोरथ' लांदां मोनसिगोन फोरना गैला
जोंना केमेराबो गैला जागोन नाजाबाय था चेनेला मोजाङै फेदेरबाय था गोदाव सोराव भिडिअ दाहोलाबाय मोजाङै फेदेरलांबाय था देरलांबाय थागोन रायजो राजाया अनसायबाय थागोन सापर्ट मोनबाय थागोन रायजो राजानि जेसेबां हायो इसेबां क्वालिटिसिन बानायनो नाजा भिडिअखौ मालाबाबो जेननानै थानो नाङा जोंनिखौ नायाखिसै सामा जाबायदां साननानैहाय डिमटिभेट जानाङा आवगायसिननांगौसो बानायसिननांगौसो अब्लासो नाजायो आंबो 2 बोसोर नाजादों गरसेबो थाखा गैयालाबो आं भिडिअ बानायनाय समावहाय मा खालामो मिथिबाय आंनि सिफियाव गरसेबो फैसा गैयालाबो मानसिफोरजों बाइकआव बाथाबलांनानै भिडिअ खालामहैयोमोन आं बिनि उनावहाय 2 बोसोरनि उनावसो रायजो राजाफ्रा सिनायबाय आंखौ रायजो राजाफ्रा अनसायबाय आरो गोबां रायजो राजानि अननाय मोनबाय दिनैसिमावहाय दा 44-45K इउटुब फेमिलि खालामनो हाबाय गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो साबायखर बावहरो आंनि इउटुब फेमिलिफोरखौ दा बिदिनो नोंसोरबो नाजाबाय था जागोन सानसे समाव नोंसोर मोजां नाजायोब्ला 2 मास 3 मासावनो आंखौ बारसिनबावगोन दा बेवहाय थसे लाखिथ'नायसै लोगोफोर ओमफ्राय दा बै बास स्टेन्डआव ससे बाय लाबावनोसै बिथांमोनजों ओमफ्राय आं जाबाय हारसिं बिसोर जाबाय न'खरसेनि ज'नो गामि बायदि मोनलायफैदों आंबो जोबोद गोबाव थाफैबायना एकदमबारे बोसोरथाम थानाय बायदि मोनो औ बोसोरथाम थानाय बायदि मजा जाहैदों ओरैहाय खारि दावराय ओंखारग्रा जायगा समायना रमायना गालांनो बादोंमोन आं होनदो गालांनो बादोंमोन दावरायफ्राखौ नायब्लाथाय जोबोद खुसि मोनो आं गाव महाय दं फाथाखौनो मोना ओरैबायदिखा मोनसे दुखुआव दंब्लाबो दावराय बायदिसिना नायबायथायना बावगारजोबखायो न'आव मा दं मा गैया आंखौ ससे दोनलाङासै बास स्टेन्डसिम ओमफ्राय आं बास गाखोनानै थांसिगोन ओरैनो लामा खान्दाया नै दिंजार गिदिर माइरिबो नै थाखोमाबाय साला सुवाना बास स्टेसनाव सफैबाय जोङो दायो बास स्टपआव बाव जिरायगासिनो दङ बास नेगासिनो दं ओरै फैगोन बासआ ओमफ्राय ओरै थांगोन बासआ फैबाय बिदाय जानोसै बाय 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 आयौ बेयाव थाहैबाय माथो फैदो दा आं गाखोनायसै बासावहाय बिथांमोना आंखौ बेसिम दोनफैबाय थांदोलै औ दे फन हरदो औ दे बायसै बाय दिनैनिफ्राय ओंखारलांदिनिया जानानै आदा आरो बाजै आरो नानि मोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय मानोना बिथांमोना आंखौ गावनि न'खरनि बायदि दोननानै मोजाङै जोथोन खालामदों जाहोदों लोंहोदों जोबोद गोजोननाय मोनदों गोसोखौ माने आंखौ मालायब्लाबो गावनि न'खरनि बायदि खालामनानै गावनि न'खरनि आंगो फिसा बायदि खालामनानै जोथोन खालामदों बिनि थाखाय आङो रोजा रोजा साबायखर बावो आरो आङो माब्लाबाबो बावनाय नङा बेखौहाय नेरसोन हिसाबै थागोन आंनि भिडिअ'आवनो आरो नोंथांमोननि भिडिअ'आवबो थागोन माइसुर दा बेनो गारबोनानै जोबोद दुखु नांदों आंबो दुखु मोनदों गाबनो ओंखारदों माने गाबनोबो ओंखारदों दुखुबो मोनदों बिखाया गावदों दोरफोनो माने दिनैनिफ्राय ओंखारलांदिनिया जानानै
जांख्रिथायारि दायो आं सफैबाय जाहैबाय श्रीरंगा बास स्टेशनाव आं बिनिफ्राय बास हमनानै गुबुन जायगायाव थांनोसै दा बबेयाव थांनाय जायो मिथिथ'आ दाबो आं डिसाइड खालामथ'वाखै दा आं नैबे भिडिअखौहाय आङो बेयावनो फोजोबनो सानबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक होनो दाबाव आरो दिनैसो चेनेलाव गोदानै हाबफैदों अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव बेखौनो नोंथांनिफ्राय आसा खालामनानै आङो दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय जै बर' हारिनि बेबायदि ओरैहाय आङो बेक साइडआव दङ आङो एसे फैसाबो बख'नानै लाग्रोनोसै